করো সেগুলা নেয়ার লাগে হ্যাঁ Hello everyone, welcome to back my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे BBoro YouTube channel फिन खनसेबार बरायहरनाय जाबाय ना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोदानै आपडेट लाना फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो नायनायजों लोगोसे आंनि बे BBoro YouTube channelखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय आरोना लोगोफोर माबा गावनि फिसाजो असेखौनो जिनाहारि खालामबाय आरोना सोलायमारबाय एखेबारे बोरैबा जालांगासिनो दं आरोना लोगोफोर जुगानो एखेबारे मा बुंबावनो आरोना लोगोफोर एखेबारे मा खामानिखौ मावनानै কি কাম করো সেগুলা নেয়ার লাগে হ্যাঁ नोंथांमोना मा सानदों मा बुजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों कमेन्ट हरनो दाबाव आरोना लोगोफोर आरो जोबथानायाव मोनसे रिक्वेस्ट आरोना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय जायफ्रा आंनि बे BBoro YouTube चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै अन्नानै आंनि बे BBoro YouTube चेनेलखौहाय अन्नानैहाय साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर नोंथांमोननि सिगां बेफोरबायदिनो मोजाङै आपडेट लाबोबाय थानो नाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना सापर्टल' खालाम आरोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्टजोंसो जाहाथे आंबो एसे जौगालांनो हानाय बायदि आरोना लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लादो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय आरोना लोगोफोर बाय बाय